खुलुमबाय स्टुडिअ आं दायद' राजीव बसुमतारी धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सेमनसाफ्रियाव थानाय बोखावै लखिमपुर जिल्ला बारग' BLT अनसाय आफादनि गाहाय मावखुलियाव Bkwac नि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारीनि सुजुनाय आरो फोसावनाय निर्मल ब्रह्मनि देंखो होनायाव फुंजा मोसाहारि अर्जुन आर'नाइ इला ब्रह्मनि गारांजों रोजाबनाय मेथाइखौ जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म आरो सानजारां लक्षेश्वर ब्रह्म बान्था मोनगिरि वीरेन्द्र कुमार ब्रह्मआ बेखेवनानै होयो। बे हाबाफारियावनो जर'खा आलासि महरै खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि बिपिन गयारी आरो आलासि महरै बर' रेबग्रा जुथुमनि लोगो आफादगिरि मानव कुमार रामसियारि, गाहाय नेहाथारि आनन्दराम औवारी, नेहाथारि बरुवा कान्त ब्रह्म, बर' रेबग्रा जुथुमनिनो बारग' गाहाय नेहाथारि धनेश्वर नार्जारी, UBPनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी, एक्टर प्रबिन बर', सोरां नार्जारीनि मावफुं सोद्रोमा मलेन्द्र नार्जारी बिथांमोना बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। आंहा साननाय दङ गोदान जोलैफोरखौ बोखांबोनांगौ, गोदान जोलैफोरनोबो खाबु होनांगौ। बे थांखिजों आङो नाजालांगोन। बे गोदान जोलैफोरखौबो मोजाङैहाय जोङो हारिमुनि लामायाव बा हारिमुनि फोथारावहाय दावगाहोनांगौ, प्रमट खालामनांगौ। बे थांखियाथ' जोंहा दंखायो आरो नाजालांगोन। बिथांमोननोबो खाबु होनाय बा खाबुखौ जों होनांगौ आरो बिथांमोननोबो जों लामा दिन्थिलांखानांगौ। बे सैथो बाथ्रा। ओंखायनो आंहा साननाय दङ आङो बिथांमोननोबो लासैनो बिथांमोननोबो आं हरगोन। दा आं नायग्रोबाय थादों, मानोना दोंसे मेथाइ सुजुनायनि उनावहाय बे मेथाइखौ सोर मोजाङैनो गारां होनो हागोन बेखौबो साननो गोनां जायो। ओंखायनो आंनि नोजोराव आं दा सोर जोंनि गोदान जोलैफ्रा मा रोखोम रोजाबो बेखौ आङो नायग्रोबाय थादों। माने दोंसे मेथाइखौ रोजाबनाय लोगो लोगो बे मेथाइनि गेजेरजों सासे मेथाइ सुजुगिरि बा खनगिरिया बावहाय मुं सुजानायनिबो खाबु थायो आरो मुं माने आरजिनायनिबो खाबु थायो। ओंखायनो जोङो मानो मुं सुजानो हानायसेबां जोङो मुं माने मोजां मुं फोसावजानाय बा गोसारनायनि माबाखौसो जोङो थांखिजोंसो खामानि मावनांगोन नालाय, बे थांखिजोंनो आङो मानसिफोरखौ नायग्रोबाय थादों। दिनैहायथ' बेयो रोखा 2024 मायथाइ गोजाम बोसोर, बेथ' दिनै बिदाय लानायानो जानोसै माखासे समनि उनावनो। आरो 2022 मायथाइ बेखौबो बरायनाय हाबाफारि, बिदाय आरो बरायनाय, बेजों लोगोसेनो मोनसे खाबु लानाय जादों जे माखासे गोबां समनिफ्रायनो नाजाबोनाय आंनि जि मोनसे हारिमुनि फोथाराव आङो बुंनो थाङोबा मेथाइ सुजुनायनि माबाखौ बाहागो लाफाबोदों बा बे मेथाइ सुजुनायजों आं बिहोमा होनो नाजाबोदों बा सुजुबोबायबो, रोजाबहोबायबो। दा दिनैबो बेखौ खाबुखौ लानाय जादों जे दोंथाम मेथाइखौ दिनै बे गोदान बोसोर बरायनाय आरो गोजाम बोसोर बिदाय होनाय बे बुब्लियावहाय बेखेवनो होननानै साननाय जादों। गमामायैनो दिनैहाय बे खाबुखौ लानानै मानगोनां आंनिनो बिफा जायो वीरेन्द्र कुमार ब्रह्म, जाय सुबुङा एसे आगोलाव बोसोरसे सिगाङावहाय जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्था आरो सानजारां लक्षेश्वर ब्रह्म बान्था मोनबाय। बे बिफाखौहाय बा जोंनिनो फोरोंगिरिखामोनबो वीरेन्द्र कुमार ब्रह्म, बिनि दारै बेखेवना होनाय जाबाय। आरो बे बेखेवनाय बा बे हाबाफारियाव जों बाहागो लाफैदोंमोन जर'खा आलासि महरैहाय जोंनिनो खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि बिपिन गयारी मानगोनां आदाया फैदोंमोन आरो खौसेथि बर' सुबुं आफादनिनो आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बेवहाय बाहागो लादों आरो गोबां बर'नि माहारि आफादफोर, BLT वेलफेयार ससाइटि आरो DB दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद आरो जोंनि धेमाजि जिल्लानिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफोर बा जोङो बुंनो थाङोबा आरो बुंबावनांगोन गोजोनथाव बाथ्रा बेमोन जे बर' राइटार्स एकाडेमिनिबो माखासे दैदेनगिरिफोर बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लालांदों। बेनि थाखाय बिथांमोननिसिम आंनिफ्राय साबायखर बावनाय थागोन आरो गोदान बोसोरनि बे दान्दिसे समनि उनावनो गोदान बोसोरखौ जाहाथे जोङो मोजाङै बरायनायनि हाबाफारियाव बाहागो लानो हायो बेखौबो आंहा मिजिं थाबाय। ओंखायनो आंनि खावलायनाया बे थागोन जे गोदान बोसोरावहाय जि खाबुखौ लानानै आङो मेथाइ बेखेवनाय जादों, बेवहाय आंनि साननायाव मानसिफोरनि जि मोनसे खावलायनाय, बे खावलायनायखौ रैखा खालामनानै बे गोदान बोसोर बे मेथाइखौ सुजुनाय जादोंमोन। जाय सुबुङा देंखो होदों आरो जाय गारां होदों, आं सानदों बे जाफुंसार जाबायखौनो आं बुंगोन। आंहा गोजोनदों आरोखि आङो सासे मेथाइ सुजुगिरि हिसाबै मेथाइखौ जेरैबायदि महर होदों बा जाफुंसार खालामनो हादों। बिनि थाखाय मेथाइ खनगिरि अर्जुन आर'नाइ बसुमतारी आरो मेथाइखौ टिउन होगिरि
आरो मेथाइखौ टिउन होगिरि निर्मल ब्रह्म आरो गेरेमसा बर' आरो लोगोसे रुंखांखेर कटारि बिथांमोननोबो आङो साबायखरखौ बावगोन आरो लोगोसे दिनैहाय बावहाय बाहागो लाफैनाय आंनि मेथाइखौ गोबांसिन रोजाबनायानो जाहैबाय फुंजा मोसाहारि बे फंबाया रोजाबनो मोनबाय बर'नि माहारियारि जाय मेथाइफोरखौ आङो सुजुदों गासै बुंनो थाङोबा बे मेथाइफोरखौ आंनि जि मोनसे सानस्रि साननाय बे फिलिंखौ मोजाङै डिसप्ले खालामनो हादोंबा बिसोर खनगिरिफ्रानो हादों होननानै आं बुंनो लुबैयो आरो गोबांसिनै फुंजानि गाराङावहाय आंनि मेथाइफ्रा दिनै ओंखारलांबाय रोजाब जालांबाय आरो बेनि उनावनो इला ब्रह्म बिनि गाराङावबो माखासे मेथाइआ रोजाब जालांजाबाय दा गोदानैहाय अरुण आर'नाइ बसुमतारी बेनि उनावहाय गसाइ दैमारिमोन दङ आरो बिनिता बर' बिसोरबो दङ दा गासैनिबो गाराङाव आंनि मेथाइफ्रा ओंखारलांबाय जायखिया आंहा गोजोननाय दङ मेथाइफोरखौ आङो फारि फारि हगारनो नाजा आरो बावैसोनि समनि गेजेरावनो मोनसे सिडि हगारनाय जागोन बे सिडिखौ हगारनो थांगासिनो दङ आङो सानदों जानुवारिनि लास्ट पार्टहालागै आङो हगारहैगोन बेखौ आरो बेखौ आंखौ जाय नैबे स्टेजसिम लाबोदों सासे बिफा जायखौ आङो सम सम खौरां बिजोङावबो बुंबाय क'क्राझारनि आं जायनि न'आव थानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमोन्दै सोमावसारनाय हाबाफारि बाहागो लाबोदोंमोन बिएलटिआव थानाय समावबो आं खामानि मावदोंमोन बे आफादनि न'आव थानानैहाय बे आफा जामिनि कुमार नार्जारिनि मुङावहाय आङो मेथाइखौ ट्रिबिउट खालामनो साननाय जाबाय आरो बेखौ आं थिरां खालामबायबो आं सानदों जानुवारिनि गेजेराव आं बेखौ हगारहैसिगोन आरोखि दा गुबैयैहाय मेथाइआ बेसेबांसिम रायजो राजा आजौ जायाखै खोनासंनायनि उनावबो रायजो राजाफ्रा बेनि सायाव बिजिरगोन बा बेनि सायाव माबा मोनसे बुंनांगौबा बिथांमोनहा हयथ' बुंनो हागौ आंहा बेवहाय माने आं नेनानै दङ गोरोन्थि जादोंबा गोरोन्थिनि थाखाय आसि थुना खोन्थाहरनायखौबो आं लुबैगोन आरो आंनि खावलायनाया बेनि थाखाय जे गोरोन्थि जायोबा नंगौ जोंनि गेजेरनिफ्रायनो बे गोरोन्थिखौ सुस्रायना लानो खाबु होलायनांगौ आरो गोरोन्थि जादोंबा आसि थुना खोन्थाहरोबासो आंबोथ' बिजिरनायनि खाबु लानो हागोन बे थांखिजोंनो आङो रायजो राजानिफ्राय आंनि मेथाइफोरनि सायाव माबा मोनसे बिबुंथि होनो गोनां दङबा होनांगौखौबो आंबो खावलायगोन आरो आं लुबैगोन आरोखि दा जेखि जाया दिनैनि बे हाबाफारिया गुबैयैहाय गोजाम बोसोरखौ बिदाय होनाय आरो गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे नैबे मेथाइ दोंथामखौ बेखेवनाय खाबुखौ लाफानाय जादों। खुलुमबाय नै सफैलायबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जखनथाया दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा 53थि थान्दै सावरायमेलखौ गोजोनै खुंफुंनो कार्बि आंलं जिल्लानि लांहिं नोगोरनि हाजोआरि गोजोन फोथाराव थि खालामबाय। गासैबो हारि-हारिसाफोरनिसिम बानजाय आफादनिफ्राय मोनसे फोसावनाय जादों। कार्बि आंलं जिल्लानि लांहिं नोगोरनि हाजोआरि फोथाराव 2022 मायथाइनि 2, 3, 4 आरो 5 फेब्रुआरि खालाराव जानो गोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि 53थि थान्दै जखनथाय लोगोसे 49थि कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुम्मायाव जायफोर बर' फालांगिरिफोरजों लोगोसे आसामनि जायखिजाया हारिनि फालांगिरिफोर जेरै बुक स्टल्स, टि स्टल्स, भेन्डर्स, हाउकार्स बायदिफोरजों लोगोसे बर'नि गाननाय जोमनाय दख'ना, गामसा, आर'नाइ, टेक्सटाइल्सनि बायदि रोखोमनि जि जोम दिन्थिनाय आरो फाननायनि थाखाय गिदिरथार मोनसे एग्जिबिशन लानाय जादों। बेखायनो जायखिजाया गोसो गुदुं फालांगियारि बिथांमोनखौ फैगौ जानुवारि दाननि 20 खालारनि सिगां गाहायाव होनाय 863891131789696890T जानबुं नङाव सिगांग्रो खौरां लाना गावनि मुं थंफोरखौ रेबथुमना लाहरखानायजों लोगोसे गोरोबथा खालामनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। बर' एलबाम नायना मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। लिरामिनि डिरेक्शनाव आरजि प्रडाक्शननि बानजायनायाव नुनो मोनसिगोन सायख'बाय मुंनि गोदान बर' एलबाम। बे बर' एलबामाव फावखुंगुर महरै हिर'ग्राफा आरो राइबेल बाग्लारि, गोदान जाखांफु फावखुंग्रि महरै नुनो मोनगोन निजोरा बर'खौ। बे बर' एलबामाव समायना मिलौदो देंखो होदों निथामनि बर' आरो मोनसोम बर'आ। बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय आरजि प्रडाक्शन इउट्युब चेनेलखौ बयबो आंगो खालामना लानो हागोन। The Wild Tiger Resort in Manas has been opened for you. You can get many facilities in this resort like
luxury accommodation, individual cottage, multi-cuisine restaurant, gypsy safari, elephant safari, river rafting, picnic facility, etc. To know more, you can contact this number 9101654758 9435011449 8473961382 8822935994 नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां बारेंगाबारि मानासाव बेखेवनानै होबाय समायना द वाइल्ड टाइगार रिजर्ट बे रिजर्टआव नोंथांमोनहा गोबां सुबिदा मोननो हागोन जेरै लाक्जारि एकोमोडेशन इंडिविजुअल कटेज मल्टी-क्यूजिन रेस्टुरेंट जिप्सी सफारी एलिफेंट सफारी रिवर रेफ्टिंग पिकनिक फेसिलिटी बायदि बायदि गोबां मोनथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 9101654758 9435011449 8473961382 8822935994 मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो एमआरएम हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो जेरै जान्जि सानाय हान्थु सानाय गोदोना सानाय आदै सानाय आफादावदै सानाय जानजि जरा सानाय खर' सानाय सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738